अयथासार मोदानलै आयु बिदिब्लासो एसे मोजाङैनो ने थाम्फैयानो बाराद्रायलै मा जोथारजोबदोलै थाम्फैयाखौनो हाट बिदिनालाय थाम्फैया साइखौ एसे बोखोनां फैलाथ'वाखैनो माथो रावबो मा बहाय फैखो जोनोसै मा जानो नुदों पिकसारा नायनां नेटआ प्रब्लेम जानाया मा जानो मोजां नुदों आयु बिदिसो नुदों माथो मोजाङानो नुवानो गोजोनबाय कमेन्ट खालामदो लोगोफोर दसे लाइभ होबाय आङो ने मानो होनब्ला नेटआ मोजां जायाखैलै ओरैबायदि प्रब्लेम जादों मा जादोंथाय मोजाङानो नुवा एकदम फाख्रा सिख्ला बेन्जामिन बसुमतारी हेल' आदा होनदों नै हेल' ब्रादार है दसे लाइभ होनायदों आङो ओंखाम जानायनि सिगां नेटआ एसे प्रब्लेम जादों आंना ओरैबायदि मोजाङानो जाथाराखै बबे बबेनिफ्राय नायखो एसे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एसे रायज्लायनोसै दसे ओंखाम जासान्दि आरोना नेटआ प्रब्लेम जादों बिरादनो ओमफ्राय सुबल नार्जारि होनदों नै हेल' आदै होनदों नै औ मोजां सुबल नार्जारि ओमफ्राय नोंहालाय माबोरै दं खबर सबर मोजां दा ने दाउ क्रिस्टियान फंबाय हरदों नै खोरोमदाव अके माबोरै दङ दहाय नों हगारनायखौ दानिसो खोनासंदोंलै आं सिलिंखार खालामनो हमबाय निया आदा कलेजनि गाना गोदोने बिराद मोजां मोनखायो हार्ट थासिं बिराद मोजां रा मेथाइआ ओमफ्राय सोमखोर बर' हेल' ब्र' होनदों नै हेल' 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 सोमखोर ब्रादार खबर सबर मारै दसे रायलायनि आरोना नोंथांमोनजोंहाय लाइभ फैबाय आं दसे नेटआ प्रब्लेम ओरैबायदि मा जाखो नुयोनोसैयाव मोजाङानो नुखालै माबायानो माबायदि जायोथाय नै स्लाबानो जायो ररा नायथ'नि आं एकदम नै नेटानो बिदिसो जाखायो आरो दा नेटानो प्रब्लेमसो जायो नै प्रब्लेम जादोंलै ओरैबायदि टावारानो नांखायाखै फाग्लासो मा लेवरा बायदि जादोंथाय ओमफ्राय ए एन ब्लक मा ओंख्रि जाखो आदा है माबासो नै मा ओंख्रि संदोंमोनलाय बयलार खुमब्रा ओमफ्राय सिबुं भाजा खोनाखाबाय दा नोमबाजैया खोन्थाहरखाबाय दे कमेन्ट खालामदो नोमबाजैजों रायज्लायनायला नै लोगोफोर एसे दसे रोङा जायोना मा बिदिनो होननाय मा दाउजोसो नै खोनायाखै बाजैनो नै ओंख्रियाखौ खुमब्राजों बयलारजोंसोलै ओमफ्राय माबा मा होनो सिबुं गैला ओमफ्राय औ दे रायज्लायहर दे लोगोफोर दे रायज्लायहर मोखांफ्रा जोंजोबखादों नै बोराय देहा जाबाय दा ने हाय आदा मा खालामदों आंखौ बबाव मोना नों सुबुंखौ औ ओइ माबायाव दुब्लिबारियाव लायदोंमोनलै खालाबायनानै नानि खानानै लायदोंमोन हाय आदा मा खालामदों आंबो बिदिनो जादों नेटा औरा माबायदि जादोंथाय माहि बिटि वाइ ब्लग बिदिनो जादोंलै बोरैबा दाउ क्रिस्टियान बाजै होनदों नै जाय जोंनि मा होनदों जोंहाय आदा ओंख्रिया ए
ओमफ्राय सुबल नार्जारिया मा होनदों फुइटथार बाजैया नोलै मोजांथार लोगोनिखौहाय नङाहाय मोजां दा मोजां नङा गिदिर सिख्लायाव एसे साबसिनबावसोमोन ने मोजां मानजिया मानो थाम्फैयाखौ मासे बुथारनामलाय नोंजोंआनो थाबैथ' जानो मा मेरलासो थाम्फैया अयथासार हगारसै खोथा नोंखौ थाम्फैया नासयोलै नोंखौ सयथिबो सेसखासै थाम्फैया नासयो आयदै दाउखिसेन मेकआप फुनदों नोंहा मा बाजैया होनना है नोमबाजैया मेकआप फुनालै जोङोसो मेकआप फुनग्राफोरखौ बांद्राय मेकआप फुनग्रा नङाहाय आं मेकआप फुननो बायो आं मेकआप थाइबा खिया क्रिमसो फुनो थाइबा खिया क्रिमसो फुनोलै नोमबाजैया मेकआप फुननाय बायदि नुदों नामा खोरोमदाव मेकआप फुनालै नोमबाजैया नै थाइबा खिया क्रिमसो फुनो दा ए बेयाव हसाय माबायदि नुदों मा मेकआप फुननाय बायदि नुदों र' नायनो र' केमेरायावलाय मेकआप फुननाय बायदि नुयो नामा फैलाद' लोगोफोर दे कमेन्ट खालामदो एसे मा होनदोंनो रिंखां नार्जारिया मा होनदों मोजां नुवाखै आदा भिडिअखौ बोरैबा फ्रि नुदों औलै लाइभ होबायथाय बिदिनो नेटआनो प्रब्लेम जायो ओरैबायदि ओंखायनो आं बायो लाइभ होनोनो फाग्लासो नेटानो जाया जोंनिथिंजाय एकदमबारे दां फाग्लासो दाउ क्रिसेन मिनिहरबायलै दाउ क्रिसेन आस्सा होनदोंनो सुबल नार्जारि मा बस मा ओंख्रि जाखो जोंना माबासोलै मा होनोमोनलाय सिबुं ओमफ्राय माबा बयलार एकदमबारे माबासो ओंख्रियानो खुमब्रा गराय बिदै नेटआ मोजां नङाब्लाबो एसे लाइभ होबायलै आं ओमफ्राय आंनि फेसबुकनि लोगोफोर इउटुब आंनि जेसेबांनाखि फल'वार्सफोर नै जोंनि बे मेदामनि फेसबुक पेजखौहाय फल' खालामदोरा रनजिथा ब्लग दे रनजिथा ब्लग फेसबुकखौहाय एसे फल' खालामनानै होदो नैनो सिगांनिया रनजित मुसाहारिया जायाखिसैलै एसे बबेबा भिडिअ'आवहाय हगारब्रबना लानानै कमेन्ट गाइडलाइन्स नांनानै होदों ओमफ्राय रिकुवेस्ट खालामब्लाबो हरफिनाखै माथो दासिमबो टिमआ रिकुवेस्ट खालामहरदोंमोन माला माबा खालामना हरफिनो जायाखै दाबो ओमफ्राय गोदानसो खुलिबाय आं ब्लग रनजिता ब्लग RONJITA ब्लग फल' खालामनो हागोन नै फल' खालामब्ला नैखौ लोगो मोनगोन माजे समाय आंबो भिडिअ खालामो माने बिसोरो हिनजाव मानसि नालाय बारा न'निफ्राय ओंखारनायबो जाया ओमफ्राय भिडिअ खालामनोहाय कन्टेन्टबो मोनबाय थालाय लाङाना ओमफ्राय आं ओंखारनायजों लोगोसे भिडिअ लाबोयो आं बिनिनो फल' खालामनानै होलानो जाबाय एसे ब्लग नायनो मानो एसे इन्टारेस्ट मोनोब्ला आरो ओमफ्राय कमेन्ट नायनि सुबल नार्जारि मा बसखौथ' नायखां सुबल नार्जारि जोंनाबो बेनो ओमफ्राय मा होनदों रन्जय मुसाहारिया मा होनदों पलिटिकेल निउसआ बोरै ब्रादार बर' हारिया माथो गावबाब जागासिनो सानफा एफा पलिटिकेलखौथ' मा होनबावनो ब्रादार एक्सुवेलि आंथ' आंनि फिलिंस माने आं सानो जेनेबा जोङो जेसेबांनाखि पलिटिकेल हान्जा जों खौसे जायोब्ला मोजां होननानै आं सानो आरोना मानो होनना बुङोब्ला जों खौसे जानायानो बयनिफ्रायबो देरसिन आरोना दा ओंखायनो आं सिगांनिफ्रायबो आं सानबाय थाखायोमोन खिन्थु जों साननानैथ' मय जानो ओंखायनो आंलाय सानो जोङो गावजों गाव दाङाबाजि जानानै जेबो लाब गैया जों खौसे जानायानो मोजां आरोखि आंनि साननायावहाय जों खौसे जायोब्लानो ओरैबायदि स्ट्रं जागोन ओरैबायदि जौगानायनि मावलांनो हागोन आं बेखौ मोजां मोनो आरोखि जेनेबा खौसे जानायानो मोजां जोङो गावजों गावथ' मा होनलायबाय थानो
ओंखायनो दस्राया मा बुजियो आंलाय सिगांनिफ्राय आं खौसे जानायखौ मोजां मोनखायो आरो मालाबा मालाबा आं बुंखायोबो आं खौसे जानांगौ जानाया मोजां होनना आं बबेबा भिडिअ'आवहाय मोनब्रै मोनबा होनखादोंबो ओमफ्राय कमेन्टफ्रावबो आं लिरखादोंबो आरोना ओंखायनो जोङो खौसे जानाया मोजां आरो बेलेगा मा बुजियो आंल' हले आं सानो बर'आ खौसे जानांगौ ओमफ्राय माखासे गोबांथार बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामबोनाय हारिनि थाखाय नांबोनाय बावसोमबोनाय मानसिफ्रा गोबांथार दासिमबो न' गोलावनि आलासि जानानै दं दासिमबो न'खर नुफैयाखै सिबायफोर बेस्राफोर बेफोरनि थाखायबो सिन्था सरजा खालामनानैहाय जुदि माब्रैबा लाबोनो हायो बेफोरखौहाय जों जरदार खालामनानैहाय माबा सिन्था खालामोब्ला मोजां होननानै आं सानो आरो मानोना बिसोरो जोंनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय दा हनै दासिमबो न' गोलावनि आलासि जानानै दं बेफोरखौ सिन्था खालामो आरो आं गोथौयै बुजियोब्ला माने दुखु मोनखाङो आरो दोहो दोहोनो बोरैबानो बेस्राफोर सोरबा बायदिया फिसा फिसौनि मोखां नुवाखै बिमा बिफानि मोखां नुवाखै सोरबा बायदिया बिमा बिफानि थैगुना थांगलायबाय बेफोरबायदि आरोना बिराद दुखु गोनां जोंनि बर'नि माबाया एक्सुवेलि आं बेखौनो सानो आं मथा मथि खौसे जानाया मोजां आरो बर'आ गावजों गाव बिदि आं बैखौ नायनो हाया नोंखौ आं नायनो हाया बेबायदि जालायबाय थायोब्लालाय सुबल नार्जारिया बोरै जानो जानो बैसोरि मालाबा जोंनि गोबोरखि बाजाराव बेरायफै होनदों। ओमफ्राय मा होनदों रैखाथि खारजि होनदों मा ओंख्रि जाखो आदा जोंना ओंख्रिया नै खोन्थाहरदोलै मा ओंख्रि होनो हनै बयसो नायगासिनोबो होननांगौ खुमब्राजों बयलारजोंलै ओमफ्राय माबा खुमब्राजों बयलारजों ओमफ्राय माबा सिबुं ओंख्रि बिदिसो जोंना ओमफ्राय सिमियन नार्जारिया हेल' आदा हाय होनदों नै हेल' ब्रादार हेल' जास्ट आं लाइभआव फैदोंलै दसे नोंथांमोनजों सुबल नार्जारि ओइ सार मालाबा जोंनि गोबोरखिजों फै थांगोन रा आंलाय थांखायोना गोबोरखिजों दाख्लैबोथ' आं थांदोंलै गोबोरखिजों आं थांबाय थाखायो माथो गोबोरखिजों सरलपारा थांब्लाबो आं गोबोरखिजों बारस'लाङो ओरैहाय सिदानो गोबोरखिजों थांबाय सिदा सरलपारा थाङोब्ला आं बिदिनो बारस'लाङो खाथिल' जायोना थांगोन दा र' मालाबा नोंसिनावनो आलासि जाना फैगोन आं खेबसे स्रायनो नैबे मेदामबो थांगोन जों थांनो होनगासिनोखा आयदायाव थांगोन र' बेरायबोगोन नोंसिनिजों एसे नायलाबायबोगोन गोबोरखिजों र' बे साननै सानथामनि गेजेरावनो थांगोन मथा मथि बारा गोबाव नङा एकदम गोबोरजों दावखोगोन जों बे साननैसोनि गेजेरावनो थांगोन आरो जोंनि न'नि मानसिबो दंलाबायहैखायो गोबांनि आयनाजोंबो दं खानजंजोंबो दं आयना खानजंजोंबो थांगोन ने थाङो दा बेरायहैनो गोबोरखिया साहारा बे आयना खानजंनि साहा मा थाम्फैबालाय अयथासार अखायले फाग्लासो दे रायज्लायहरलादो दे नोमबाजैमोनजों सोरबा बेवाइ सोमोन्दो जानाय नायदों सोरबा बिबाजै सोमोन्दो जानाय नायदों एक्सुवेलि आंबो एसे गोबावसैलै बैसोआ गैयालाबो 34 बिदि थांबाय आं 34 35 दे रायज्लायदो दे जरा थाम्फैया फैयो हनै बोरै नांखाखैना मोजाङै ना फार्स्ट उखैबाय माथो नोगोदनो दहाय ओंखामा हाबथाराखैलै आंनिया बिदि ओंख्रिजों जायालै आंनिया UPPLजों BPFजों मिलाय नामा आदाना UPPL BPF होनबाय दानो मा होनदों आरो बिदिखौसो सोनायनो UPPL BPF नो जोङो UPPLसो लायाव दङ बैथो कमेन्टआव बै थांखो नायद' एसे नायनो आं मैथो UPPLआलाय UPPLजों BPFजों मिलाय
बारगोन नामा आदा होनो होनखाबाय माथो मिलायलाथ' बिराद मोजांनि बाथ्रालै फंबाय दाथ' गोबांथार माखासे लिडारफ्राबो मिलायनायखौ लुबैदों जायनि फलाव दाखाल आबसुनि आफादगिरि दिपेन बर' साराबो गावनि माबायाव टुइटाव लिरना होबाय ओमफ्राय सोरबा बायदि ओरै माखासे लरेन्स इस्लारि सारमोनाबो बुंदों ओमफ्राय दहाय बारग' बिपिएफनि मन्थ्रि जाबोदोंना एमएलए जाबोदोंमोनलाय माबा जोंना मेदाम फर्मिला रानियाबो होनदों गोबांथार होनबाय फिसा फिसारा मथा मथि आंनि लालाय ज' जालालाय मोजां आरो जोंनि थाखायनो मोजां जायोब्ला जोंलाय गावजों गाव मान दाङाबाजि जालायबाय थानो ज' जादो गोबां इलेक्सनफ्राव थाखासो गारग्लुंलाबायलायो मानसिसो बायग्लुंलायलायो मथा मथि बे थाखाफोरजोंनो जौगानायनि खामानि मावसाय मथा मथि ज' जानानै जों थाखाजों बायनांनाया नङा माथो मानसिखौहाय जों खौसे जाना मिलायलालाय जों ज' जायोब्ला मिलायोब्ला गावजों गाव इलेक्सना जोङो ओरैनो देरहाखायो माथो सिट शेयारिं खालामलायना आरामसे माबानानैहाय बिबान लालायनानैहाय आरामसे माबानो हायो आरो जों गोबांथार जौगानायनि खामानि मावना लानो हायो जायबो बेबो माबायाला माथो होनबावनाय गोजौफ्राव लिडारफ्राबा मा सिन्था सरगा खालामो मथा मथि जोंथ' पाब्लिकसो जाहैबाय डेम'क्रेसि कान्ट्रियाव जोंहा बयहाबो पलिटिकेल राइट दं मोनफा मोनफा दोलोजों सापर्ट खालामनानैहाय थानो मोननायनि दा जों पाब्लिक हिसाबैहाय बेखौनोल' सानो जों खौसे जाला मोजां आरो मथा मथि जोंथ' खौसेखौसो हास्थायो जाहैबाय सान्थि गोजोन अराय सम रंजा बाजा बिदिखौसो जों पाब्लिकफ्रा मोजां मोनो जाहैबाय सुखुयो दा आंनि फारनैहाय खौसे जाला मोजां आरो दे लोगोफोर कमेन्ट खालाम दे स्राय स्रायनो नोंसोरलाय माथो माथो सानमारदों दे कमेन्ट खालामना हो नोंसोरबो एसे स्रायनो प्रमद नार्जारि हेल'नो लाइक लाइभनि दन गेजेरजोंबो गोबां मानसिफोर नायग्रा थायोना नों आंनि बयनिबो मतामतजोंहाय जोंनो जों बयबो खौसे जा होननायखौ रिंसार होनांगौरा होनलाय बैसोर गोजौफ्रावहाय राजा जाना थामालाय माथो सोलिनाय नै जोंनि बे आखाइ मुथियावसो जों गोसो जायोला गोजौआवहाय थिखांनोबो हायो गोसो जायोला गाहायाव खोख्लायनोबो हायो जोङो मा होनदों दाखान जोंहा रायजो राजाफ्रा ओरैबायदि जस जानांगौ आरोखि ना मोजां मावला मोजां सापर्ट होगोन गाज्रि मावला गाज्रिनि फिथाइखौ मोनगोन जोंनावजोंसो पावारा गोसोला जों मा खालामनो हायो मा खालामनो हाया जोङो ओंखायनो जोङो बुंथ'लासो जोंनि सायावसो ओंखायनो दे मा सानो कमेन्ट खालामलाय ओमफ्राय बिटिसि इलेक्सनबो फैगौलै 2025 बारा गोबाव गैखालाय माथो बिसिबां दंबावो ओंखायनो सोर मा सानदों एसे खालाम दे होनलाय खौसे प्रमद जानायानो मोजांलै नार्जारिया हेल'नो लाइक दन लाइक दन अके प्रमद नार्जारि लाइक दन अके लाइक दन ओमफ्राय फिन मा होनदों पनिन दे आंनि माझि चेनेलखौबो खालामदो दे आंनि अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो दे अननानै जागोन खुनु टेनसन गैया नैबे एसके बड' ब्लगआ मालाबाबो मालायफोरखौहाय नायखिनानै थांनाय बे नेम गैया आंनिया साबसक्राइबार फिसाब्लाबो आं गासैखौबो सापर्ट खालामलाङो बयखौबो आङो अनसायनाय होयो आरोना मानो होनना बुङोब्ला बयबोथ' सापर्ट खालामजानो लुबैयो जोंखौबो समावहाय गोबां सापर्ट खालामबोबायना आं खालामगोन दे दा बेलेग भिडिअ'आवहाय हाय बा हेल' खालामना हरदे आं कमेन्टखौ चेक खालामनानै नोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हरगोन मनजित बसुमतारिखौ ओमफ्राय मा होनदों मानसि बसुमतारिया माथो दानफिनखो कमेन्टखौलाय नोंबोथ' इउपिपिएलनि गोदै जाग्रासो गुन्दै मोनजायाखैलै भाइ गुन्दै जालालाय आं माहाजोन जासिगौरा बे न'फ्रा माबोरैथो थिंनि बेरा जाखो दे बे थिंफ्रा बोरै गुन्दै मोनजादोंब्ला बोरै बिदि जाखो इउपिपिएलनि गुन्दै मोनजादोंब्लालाय नायफै जों मोनजायाखैलै ना हाउजिं गंसे दं ना लेट्रिन दं नायफै आंनाव फैना नायफै होनब्लासो मिथिगोन बिपिएलनिबो मोनजायाखै इउपिपिएलनिबो इउपिपिएलनिब्लाबो मोनजायाखै मोनजायाखै बिपिएलआबो मोनजायाखै नैबे एसकेआ नैबे एसके बड' ब्लकनि बिमाया माइरं बिबायना जागासिनो गोदोहाय
गोबां जोंनि बर'आनो सरखार सलायबोनाय समावबो बे मनजित बसुमतारियासो मोनजादों खोमा गुन्दैखौ नेना फाग्लालै माबोरै जाखोसै थांलाय फैलाय माने भिडिअ होनायखाय थ' फैफिनोसै आं खोन्थागोन नायफिननायाव माजों जानो थाबथारनो ना मादों नायदो खस्थ' जाखायोना बयथिबो सेसखालै मोथाब मोथि थांग्रेमा जोंनायसो नुलाबाय माथो माबोरै जाखोलै कर्नाटकानिफ्राय हरदों थेंकिउलै ब्रादार बसन्त बर' थेंकिउ आंनि लाइफआव जयेन जाफैनायनि थाखायहाय मोनजादों मादों दाहोनहरद्रा एसे गाज्रि खोनायो इउ पि पि एल नि मोनजालालाय आं माहाजोन जासिगौद्रा आंनि बाइकफ्रा नायसाय माबायदि बोरायनो बेखौ सालायनाङो माथो इउ पि पि एल नि मोनजानाय नुफेरा जोङो इउटुब बानायग्रा हिसाबैहाय ओरैबायदि जायोलै ब्रादारमोन हो जोंनि पार्टि फिलिंस गैया दै जों रावखौबो मुगैया दाबो आं खौसे जानायखौसो हास्थायो सोरबाया महायबा जों मिथिं दावथिं जा इउ पि पि एल नियानो जा बा सोरबा बि पि एफ नियानो जा सोरबा कंग्रेसनियानो जा जों मोनफ्रोमबो प्रग्राम जानायफोरखौ पाब्लिकनो सेयार खालामनो थाङो दिन्थिनो सायख'नांगौआलाय पाब्लिकफोरनि सायावसो दा बयहाबोथ' नोंहाबोथ' साननो हानायनि अबिगथाया दंखायो नों बबे पार्टिजोंहाय थानानै नों सापर्ट खालामनो गोसो जोंहा बयहाबो पलिटिकेल राइट दंखायो दा बे डेम'क्रेसि कान्ट्रियाव ओंखायनो आंनि चेनेलावहाय नों मालाबा नुदों नामा नायसाय ओइ इउ पि पि एल आव होलै बहतना होननायनि नुदों मालाबा मथा मथि नोंसोरो स्टाडि खालामो बे माने जों भिडिअ खालामबाय थायो नालाय आं बि पि एफ नि लिंहरला जों बि पि एफ निब्लाबो होगोनब्रा जोंलाय मानसिखौलाय जोंहा भट होनायालाय गावबागाव गोसोआव जेब्ला भटआ सफैयो अब्ला होबाय नोंहा जेराव मोजां मोनो बेयाव दप होबाय बेखौ बुंबाय थानानै लाब गैया लाब जायहा गैयालै मोनजानाया मोनजादों बेनो मोनजादों इयो जों मोनजायाखै फंबाय नै दोबाजिया बोरैबा रागाजोंलाय लाङोथोलै नङा मोनजायैनि रागा जोंनायनि नङा जेबो बुंहरनो नाङा ए जाग्राखौ बुं गुन्दै गुन्दैया जाफेराखै आङो अमानो फिसिबावा आङो गुन्दैनोलै गाज्रि दामोनलै ब्रादार बेगें गैयि सालाया बोरैबा ज्राव ज्राव सापागुरिखौ थांबाय थानांगौलै बागमारा माला जागोन मोनजानायालाय बिदिनो मोनजालाबायोरा दानसोरां 1-2 हाजार 3,000 बिदिनो 1,000 2,000 भिडिअ खालामहैला हरनो हाजिरा हिसाबैहाय नो फंबायखौ सा लोंला होननानै हरो आंलाय नोंसोरलाय मा मिसा खोथा बुंहरनाय नै दहायबो भिडिअ खालामनानै 500 थाखा मोनबोलायबाय आं मिसा खोथालाय मा बुंनाय हाजिरा जा हरदों आरो बेखौ बुंबाय जायगायावनोखाय थानो नाङा दानसोरां नार्जारिखौ बागमाराया माला जागोन आदसा सापागुरि टु बागमारा लामा दानसोरां हरदों ने जागासिनो दङ खोनानाय बायदिब्ला 2025आवनो कमप्लिट जानांगौ जाहैदों बे आसामाला लामाया हो सापागुरि टु ओरैहाय भुटान बर्डार मालि बिथासिम थांनाय लामाया खोनानाय बायदिब्लासो आरोना सोरबाया साबसिनबो खोनानानै थानो हागौ दानसोरांबाय दा बे लामाया जाब्लाथ' ओरैबायदि मोजांसै जोंनि थाखायनो मोजांसै नोंनि आंनि बयनिबो थाखाय हान्था मेलानि थाखाय मोजांसै आरोना जोंनि जायगाफ्रानो ओनसोलफ्रानो जौगागोन बेबायदिनो जोङो लामानि थाखायनो नालाय माबाफ्रानो दा गोसो जायोला दफानो साहा खापसे लोंनोब्लाबो सापागुरि बा बङाइगाव लोंना फैनोसैलां होननोबो हाबाय आरोखि दानसोरां ब्रादार आंनि खोनानाय बायदिला आरो मथा मथि 2025नि गेजेरावनो कमप्लिट जानांगौनो आरोखि लामाया जानोबो हागौ नोंथां दा मानसियाथ' ओरैबायदि लागासिनो दंना आसामाला लामाया मावनाय कम्पानियालाय जोंनि उसुंसेनो थादोंना नैबेयावनो जोंनि एसे खोलाजोंहाय दा मावथोंसै थाब थाबनो थाब थाब हाथोंसै जौगाथोंसै जायगाफ्रा दलां लामा स्टेसन जानांगौ कलेज स्कुल फरायनायफ्रा जौगानांगौ जि माबाफ्रा जौगानांगौ जोंनि लाइमोनफ्रा फरायनाय जोंनि बर'निफ्राय जौगानांगौ सोब बिथिङावनो जौगानांगौ कमेन्ट खालामदो एसे लोगोफोर माबायदि माबायदि सानदों एसे एकदमबारे कमेन्टखौ फरायनानैसो देरहासार इस्लारियाबो BPF सापर्ट आं बुङालै गावबागाव मोजाङानो नोंथाङाबो बयबो
स्टाडि खालामखायना जेराव दं बिबाव आलाय मा होनबावनाय गावबागाव थाया गोजोनल' थानांगौ गावबागाव गोजोन थानांगौ जालां जाबाय बिदिखौ बुंनो नाङा गावबागावसो है बुंना हो दे गोसोबायदि बुंलै सोर मा बुंनो गोसो आं होजोबनोसै बुंलायला दाय जायो फेमिलाबो होन इउपिएलनिलाबो होन माबा मोनसे गुबुन पलिटिकेलनिलाबो होन आरो माबा आं मावजोबोलै आं रावखौबो गियाबो बालाबो अनखायाबो मावला बुंजोबगोन आं थफ्लं थफ्लं लिडारफोरजों नांलायो माने अनथा रावखौबो लिवराबो माबाखां गावबागावसो जाजोबदों मोनजाखै रावबो गिनानै थां मावबाय मावबाय ओमफ्राय दिङा ब्लग होनदों सार लाइक डन अके थेंक इउ ब्रादार सुजेन दैमारि हिमालया जेखि बुङा नों नोंनि खामानिखौ मावबाय था फंबाय मोनायाव लाबोबाय था आं फैगौलै आदा माने आंनिया नोगोद प्रब्लेम जायो नेटआनो नांखाया फाग्लासो ओरैबायदि फ्रिल' नुहैखादों नोंसोरो नै मोजाङानो नुखाया नै फाग्लासो आखाइ बायो आं आदा नङाला माने बयजोंबो क्ल'स नोंसोरजों जेरैहाय दा नै रायज्लायनो मोनलायबायना आदा सुजेन नङाला आं फैबाय थागौ लाइभआवहाय बे माबानि थाखायनो नेटनि थाखायनो फैया एयारटेलालाय गोबाव मैयानिफ्राय माबा जानानै दहायसो खयथानिफ्राय जायाथाय आं थालांहैबावा जिअ'सो इउस खालामदोंमोन आं जिअ'आबो नेटआ नांफैया आंनाव टावारफोरसालाय खालामनो दं बारा गोजान नङा ससेल' ओमफ्राय माबे जोंनाव नाङाथाय आसरितसो साइडजों फिदिंहरनो मायोथाय नेट नाङा नङाबा आं फैबाय थागौ फेसबुकआवबो आं लाइभ होनायानो जाया फेसबुकआवबो बे डेभलपआनो लाखादों आङो ओमफ्राय इख्रिन नार्जारिया मा ओंख्रि जाखो आदा जोंना माबासोलै मा मोनलायरा मामोनलाय खुमब्रा बयलार खुमब्राजों बयलार ओमफ्राय सिबुं जोंना बे मेदामा सङो नारजि ओंख्रि संनायावबो माइस्टारसोलै दहाय गोबां खाना लायखांबाय भिडिअ हरलानो जायोमोन दहाय सोर सोरथो थायो गाबोन आबौ नांलाय बेबो नारजि खालायदों लिंखोदों आंखौ बा गोखा रावनिबो होआखैनो मारै गोखा गैया बायनानै लाबोगोन गोखाखौ आं गोखाखौसो साबसिन मोनो साखानि लाबोनानै थोयो मा माबोरै बुङाखैनो बार्थडेआव थांदों बिसोरो सोरनि बार्थडे ब्रेनिदि ना मा नाममोनलाय माथो मोनजाबोदों दाउदै मिस्थि ओमफ्राय आंखौ लिंहरनो थाङाखै आं दाउदै मिस्थि ओमफ्राय बिदिब्लालाय ओंखामखौनो दाजाखै ओमफ्राय गिदिर मोनजायाखै बाबुआलाय खेबोबावसो ओमफ्राय फिसा लाबाय थांदों हिन्दीनि ब्लग खालामलांलायनायखाय माबा गोजानाव बुङा गावसिनि रुम भारा थानायनि माबानि होदोसो थांदों फिसालाजों सिबुं दाला लायबाय थादे माइ गायगोन मागोन होनगोन मालायनि मुलि सारनो माइयाव गोदाव सोराव नाङा गोरासो सिबुङाबो है मा गाग्रां गुग्रांरा सौखांनाय नुदों सासे बाबु सासे ओंखाम जानानैसो थाथ'दो दे बाय बाय थ'सै दे आंनि लाइफआवहाय सोर सोर फैदोंमोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय दे थेंक इउ अल